Bodo, oi Bodo, laki. बबाव थांनो जारौ? बै गार्ल स्कुलसिम थांनो आं, थांगोन ना? औ थांगोन गाखोदो। जारौआ मा क्लासाव फरायो? माबा क्लास 8 आव फरायो आङो। जारौना माथो मुंमोन होनबा? अनजालि बुङो आंनि मुंखौ। बैयानो लाखियोना जारौ? औ, बै सेरावनो लाखिदो। थाथ'दो बिदिबा। ओइ जारौ थाथ'लाय। आया फैसाया? फैसाया? फैसाखौ नांलायलामोन जारौ। माबा नोंखौ मोथो माब्रा बायदि आमथा गोसोथोफ्लांबायमोन आङो। आदाया गावहा मा बुङो आं लाजिलायसो लांबाय आं। नाम्बार मोनगोन नामा जारौ? औ लादो न'। थुना होदोब्रा। आदा जाबाय। दे होनबा थांसै आङो। दा फन हरगोन दे आङो। औ दे। नेनानै थादे। औ दे। अनजालि, ओइ अनजालि, नोंखौ सानसे नुवाबानो थानो हालालै आङो। औ, आंबो थानो हाला। सानफ्रामबो नोंखौल' गोसोखांबाय थायो आं। सिमां मानि नोंखौल' नुग्रासो जालायलांबाय। नंमारगौना? औ। दे बिदिबा हाबा जासै जोंहा। जानोखौलाय आंबो लुबैबायमोन, नाथाय आंनि आइ बाबायासो मानिनाय नङा। बिमा बिफाखौ मोनथिहोला नामा? जों सानैजों जाखुमानानै फैनोसै। आयौ होनबालाय आं मा खालामनांगौ? नों जेबो खालामनाङा, ओरै फैनोसै खोन्थानि। हाय, बे माइखौनो सामफ्रामबो थिखोबाय था। सान्दुंआबो गैलायलांला, बे मावनायखौनो सामफ्रामबो मावबाय थानांगौ। आइ
जाखोहाय सिमांना मोगथां जाखो सानसु सांग्रांनो आयौ ओइलै हिनजाव लाबोबाय आङो आसिबा होदो जोंखौ ओइ फै हगार आं होआ आसिबाद गाज्रिबा जि अबेनिफ्राय गोरलै हिनजाव लानानै फैदों लाबोदों लंपेन्ट गानलायलायना लाना फैदों थां दिनै माथो गाज्रि जाखो आयै हाबा जाखाबायलै आयै माबोरै दोनहैबावनांगौ संसार जानो होननासो लाबोखादों मा नोङो मानि संसार जानो नों बेजोंलाय ओंखाम बोथिसेखौनो संनो रोंगोना रोङा बियो रोंगोनदां हाय खामला मुजिरा मावनानै टट' बायना होबाय फैसा खामायनो होननाया हनै हिनजावसो लानानै फैबाय मा जाबावनांगौ बेलाय बेसे आयै लानानै खामायबा बांसिन थायोनो आयै मानिदोंना आयै मानिदों नोंसोर मारै मावनानै जाथारदों आं मिथिथारला आं रावखौबो आं जेबो होनथारलादे थांदो औ सना मानो गाबबाय थायो सिरिथा ए सना मानो गाबबाय थायो नोङो सिरिथाना जाहा सानैजों देरबा ओरैबायदि थांगोन ओरैबायदि बेरायहैगोन मासेबां मैला जाखोब्रा थथ'लाय आंना अनजालि ओंखाम मोनदोंना मोनाखै जाखोब्रा आंहा थांनांसिगौमोन सानाबो सानजौद्रायबायसो मोननायालाय मोनबायमोन बानलु बाथोनसो देनो नागिरदोंमोन नै बाबानो गाबगासिनो दङ बाबुखौ बाहोहरदो औ र' दे होमबालाय देदो आं आथिं आखाइ सुना फैग्रोसै नों देगौमानि माथो मैला जाथारबायलै मोदोमफ्रालाय अबाव दं जाखो है माथो बे बाल्थिं संसां दे बिमा खुरदो दे ओंखामा थांसै आंहा औ दे थाथ' Sekadar sabar. Nah,
मालाया सोदो खुलुमदो नै बेजों खेनथाम थु बेजों खेनथाम नै फिसाफोर प्रसादा हरदो ओइ प्रमोद आरो बे मा जालाबायदों हो ओइ ओंखार बे मा जालाबायदों हो मामोन सार आंनोमोन गोख्रैथ' जेलाव मा जालाबायदोंसो बे हाबायावलाय बेखौबो उन्दै हिन्जाव लानानै बबेहाय गिन्द्राद्रा बोरायरायनो होन नामा आदै गोदान आयेन दानायखौ मिथियाखै नामा नों ओहो सार आं मिथियाखै ओहो सार मा आयेन गोदान सार सासे रोंखा राखा पुरहित जानानै बेफोर आयेनखौ मिथिया नामा नों बिसोरखौ मानो हाबा होनांगौ आंलाय हाबाल'सो होदों दा आंनिलाय मा गोरोन्थि बेफोरखौलाय आंलाय मा मिथिगौ जों बेफोरखौ जेबो मिथिया गोजौनिफ्राय दे आनन्द गसाइ बेफोर मा जाखो हमनांगौ आयै मानो ओइ आदानिजोम न'आव दंना गैयाब्रा बेलाय आयौ आगै बिरजन नोंसो औ बाजै आदानिजोमालाय बोरैथो ए दङ बियो बैथिंजाय खामानि मावहैदों फैफेरा दिनैसो हा उफाय थाङामोन दिनैसो नुथारबाय आङो नोंखौ नै बेयावनो जिरायफैदो औ दे बाजै हाब बाजै बाबुआबो गेदेर देरथारबाय माथो औ देरबाय गावस्रा नायनोबो फैया नालाय देरखुमालायनानै थाबाय खाथिबाबो बिसिमखौनो सफैयालै बाजै माथो खालामबावनो र' आगै जिरायथ' आं नों दाखौ लेंहरनि थाथ' र' बाबुखौ नायथ' नोङो औ दे ओइ आजा फैदो मा फंबाय बिरजुन मा खबर मा गोसो जाना फैलाबायदोंब्रा दिनैलाय र' आं साहा फुदुंहैनि जिरायथ' औ दे बोलो बाबाया बोलो हाब आदा गामियाव जानाय जाथायफोरखौ एसेबो मिथियाखै नामा मा जाथाय जादों ओइ आदा माथो प्रमद आदायाबो दाखालि हाबानिफ्रायनो थिखोना लांजादोंनो हाब मानो हमजाबायखो बेहालाय नैबे निउसखौ नाय मा जागासिनो दं दिनै फुंनिफ्राय उन्दै बैसोआव हाबा लानाय रोजा फिसायफोरखौ हमनाय जासिगोन बे बाथ्राखौ फोसावदों आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गिबि मन्थ्रिया मैया उन्दै बैसोआव जुलि लानायफोरनि सायाव केस रेजिस्टार खालामनाय रायजोनि हामबाय दे मा नुनांगौ नुखो सुनि मा जाबावनांगौ जाखो जोंहा दाना जों सानैबोथ' हमजासिगोनलै बिजोंहाय माथो बुंबावनो आदा आंबो बेखौनो नुनानै नोंनिसिम दों खारबोदों आं हिनजाव गोरलै नागिरनानै लानाया दाना माथो जाम्ब्रबायलाय बिरजोन जोंबो 16 बोसोरनि गावदां गलाप बिबारखौसो खानो गोसो जाना खाबाय हनै दाना देन्थानि सुवासो हाब्रबाय बिखा गिदिरब्रा आंलाय बिमा ओ बिमा ओरै फैलाय गैलालै बिमा बुहुमानो गावब्रा जोबथारबाय ओरै फैलाय ओ बिमा मा जाखो मानो गाबज्रिहरबाय थाखो मानो नांगौमोन हा मानोथो गाबज्रिहरामोन
उन्दै उन्दैयाव हाबा जानायफोरखौ पुलिसफ्रा हमगासिनो बिमा आंबो हमजासिगोनदांलै बिमा मा जाबावनांगौ जाखो मा हा मानो हमजालाबायनांगौ जाखो माबालै बाजै सरकारा आयेन गोदान बानायदोंनो 18 बोसोरनि सिगां हाबा जानो मोनानो आरो जाय सिगां जादों बिसोरखौबो हमना लांना जेलाव सोहैदोंनो मा होमबा जोंहा मा जाबावनांगौ जाखो बिफा मा जायो जाया जेबो मिथिला बे आरांगौसा नायहरथोंसै आंनाथ' हाबा जानायाबो रेजिस्टार नङालै आरो आंहा फिसाबो गैखाया दा गामिनि सिरि थालायबानो गासैबो थिग जासिगोन जोंहासोलै आगै मा खालामनांगौ जाखो जोंहाथ' बाबुबो दङ लाखुमानोबो हाया जाबाय मा जायो जाया उनाव नुसिगोन नायनांगौसाय बासायदो दे बिदिबा थाथ'दो आदा बाजै उनाव माबा मोनसे जागोन औ दे फंबाय दे जेबो नङा दे औ दे थांदो आगै बिफा नों दा बायदियाव लांजामारोबा जोंहा मा मावनानै जाबावनांगौ जाखो बे गथ'खौ लानानै लांजायालै बिमा लांजाया मा लांजालाबायनो लांजाया गावफ्रा न' दंना गैया दङमोन सोर जाखो ओरै फै जिराय फै सोरमोना मानोबा फैदोंमोन जोङो निजोम ब्रह्मनि बारगासिनो फैदोंमोन नोंसिनि गामियाव बे नामनि मानसि दंना गैया दंनायालाय दंमोन हामानो मा नांगौमोन बेहा लिस्ट फैदोंमोन माने उन्दै बैसोआव हाबा जानायनि थाखाय बेखौनो लांफैदोंमोन जों थैबाय दाना बेखौ हमनोसो फैदोंबा मालाय हाबा जाखांनाय समाव थगानोसैलां दंनायालाय दंमोन नाथाय हाबासो जायाखैमोन बियो मा थगायनो सानदों नामा जों ओरैनो फैयाखैथ' गासिबोफोरखौ लाना फैजोबदों जों नैबे रिसिप्टखौ नाय बेयाव गामिबो दंखायो आरो बिनि हिन्जाव आरो गथ'निबो नाम दंखायो बिदिसो ओइ आदै न'आव दंना न'आव दंना गैयाब्रा गावबुरायालाय ओइ बोराय थगायदों नामा दंबा दं खोन्थाखालै थगायदों लाखादों बाराबा बुला बुलि गालाङो आदै नों फैबाय मोजां जाथारबाय ओरै फैबाय सुनि बोरै पुलिसफोरखौसो लोगो मोनफैखो बेबा मानो फैदों मानोबा मोजां जाखो आदै हनैलै माबा सोरबा निजोम ब्रह्मनि नाम लाग्रा फैदोंनो आं बुंबाय दंनायालाय दं नाथाय हाबा जायाखैमोन बियो नोंलै सार नामाथ' दंमोन नाथाय हाबा जायाखै मा जों सर पुलिस गेलेनो सानदों नामा बारा सालाक दाजालै नङाबा नों सानैखौ दानो लानानै जेलाव दालिनो फिसा जागोन कुल डाउन सार कुल डाउन जोंनि हिन्जाव दंना गैला बेखौ नांला जोंखौ बिनि न'सिमल' लांदो दाना आं मा खालामबावनो आं दोनासै ना आं न'आव थांसै नामा ओहो नोंबो थांमोना जों थगायनांगौ बाबायमोनलां सार थ' ओरै सिदा ओरै निजोम संना गैया जाखो दङ आदै दङ बैथिंसो खामानि मावहैदोंमोन आङो आफा मामोन बेनो नोंसिनि हिन्जाव गैया होननाया हनै माथो गथ' लानानै ओंखारबोबाय आं मा होनबावनोब्रा मामोन सार मानो फैदों मामोन मानि नोंहा जेलनि दालि ओंख्रि जानांनायनि सम फैबाय बेखौ हमैदो हगार आंनि फिसायखौ दाला हगार आंहाल' उन्दै बिसि गैयाना सार बिलाइ बिजुनाबोथ' दं बिजुना बेबोथ' लादोंना सार मा नोंनावबो दं होनबा लाफानो फिसा मा
जालाबाय थाखो गाबलाबाय थाखो मा जालाबाय थाखो मा जाबावनांगौ जाखो आखाइ आवगार आखाइ आवगार गैला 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 बेफोरखौ जों खालामाखै सरकारासो खालामदों गोदोनिफ्रायनो दंखायोमोन बे ना दासो सोलायनाय जादों बुजियासिम बुजिया उन्दै बैसोआवनो हाबा लालाबायसै गथ' खांलाबायसै उनाव खस्थ' मोनसै थ' लादो सानैखौबो आखाइ आवगार आखाइ आवगार बिजुन फंबाय जोङो 2023आव सोरनि मोखां नुनानै आगान होजेनामोन जोङो औलै आदा माथो खालामबावनो 2023आव जामब्रबाय संसारखौ मा खालामगोन